22 ঘোড়া BPF সাপোর্টার, পিওরলি BPF সাপোর্টার। হাজার হাজার ইউপিপিএল মানুষ আমার লগত যোগদাन কৰিবলৈ আহিছে। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो मिजिंथियो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बेजों लोगोसे मिजिंथिबावो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामगोन आरो लोगोसे चेनेलखौ जुदि अनसायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो आरो आङो भिडिअनि जोबथानायाव आंनि पार्सनेल अपिनियनखौ नोंथांमोननो होगोन। बेनिखायनो भिडिअखौ लास्ट जोबजासिम नाय। इन्ट्र भिडिअआव जायखौ नुदों बेयो जाहैबाय BPF नि मोनसे जयनिं सेरेमनि आरो बे जयनिं सेरेमनिया जादोंमोन कालिंदुवार ब्लकआव। दा बे कालिंदुवार ब्लकआव बे BPF नि जयनिं सेरेमनियाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय खमैबो 1700नि बारा सोद्रोमाफोरा BPF हान्जायाव जयेन जादों। आच्छा बेखौ दायो दसे उनाव नायदिनि। दा गिबियावनो जोङो नायनि चिरां जिल्लानि सान्थिपुर नाकिदारा लावख्रिगुरि ओनसोलाव नै दाखालिसो फरेस्ट डिपार्टमेन्टआ गं 22 बर' सुबुंफोरनि न'खरखौ माने मोनसे फरेस्टनि ग्रेजिं लेन्डआव थानायफोरखौ माने होस्रांहैदों। दा बे होस्रांहैनायाव जोंना फरेस्टनि मिनिस्टार रनजित बसुमतारी बिथाङा माखासे खोथा बुंदों जे बे 22था न'खरा फुल्लि BPF नि सापर्टारमोन आरो बिथांमोन बेयाव थानायनि आन्दोआव बिथांमोनहा बे जायगायाव थानायनि आन्दोआव माने बनसु आरो खाम्फा बरगयारिमोननि आखाइ दं होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। इभिक्सना खुनु कमप्रमाइस गैया। बिथांमोना लावख्रिगुरिनि 22 घोड़ा BPF सापर्टार, पियोरलि BPF सापर्टार। जोङो बिराद मोजाङै सावरायदों। हा दंखायो, नोंथांमोना फरेस्टआव दाथां, दंफां लाइफांखौ दादान होननानै जों बिथांमोनखौ बिराद बुजायदों। किन्तु बिथांमोनजों बनसुआ नांफानानै दङमोन, खाम्फा बरगयारि नांफाना दंमोन। आंनाव स्पष्ट प्रमाण दङ। बिथांमोना इनस्टिगेट खालामनो थाखायनो बिथांमोना दंफां फुलि दाननानै राबार दंफांबो गायबावदों बिथांमोना। राबार दंफांखौ सोर हरदों? मैया जोंना सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि एसेबा क्लियार होदों जे 5 लाख दाल दंफां गायनो, राबार दंफां गायनो, फांसे दंफांखौथ' नों थाइसेयाव मोना ना राबार दंफांखौ। खमब्लाबो नोङो 15निफ्राय 30 थाखा जायो। होमबा 5 लाख दंफाङाव बेसेबां जागोन? आरो बेवहाय गायनायनि हाजिरा बेसेबां थांगोन? आरो बेवहाय फेन्सिंनि माबाया फैसाया बेसेबां थांगोन? खमब्लाबो बियो 60-70 लाखनि माबामोन, बियो मोनसे मा होनो प्रजेक्टमोन। बेखौ खालामनाया सोर खालामगोन? खाम्फामोननि निस्सय आखाइ दं, बनसुनि निस्सय आखाइ दङ। जायनि जाहोनाव बे 22 घोड़ BPF सापर्टारा बै दंफां फुलिखौ दाननानै न' लुना थाहैदोंमोन। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मैया होखारफिनबाय। बेयाव खुनु हारसा बर'नि खोथा गैया। सोरबाया कमनेल खालामनो नागिरदोंबा बे जोंनि माबानिफ्राय जानगारनानै था। जोंनि सरकारा मालाबाबो बेवहाय कमप्रमाइस खालामा। दिनै BPF नि बै 17 बोसोरनि समाव गावजों बिदा फंबाय जाहोलायनाय, जाथिजों जाथि जाहोलायनाय थांखिखौ सोरबा लानो नागिरदोंबा बेनि सायाव जोंनि सिला नोजोरा जेब्लायबो थाबाय थागोन। गतिके जों कमप्रमाइस खालामा। सोरहाबा जुदि हा गैया, सरकारनो आपिल खालाम। जों बेफोरबायदि जादों, जोंनो नोंथांमोना थानायनि राहा लामा होनांगौ होनना बेखौ सरकारा होगासिनो दंखायो। बा हा खुरखा जाबाय होननानै बिथांमोना गोसोबायदि जोंनि दंफां फुलिखौ दानफायनानै न' लुना थानो हागोन नामा? जों बोरै बेखौ होनो हानांगौ जाखो? बेथ' पलिटिकेल षड़यन्त्रसो। बे 22 घोड़ा गोसो जानानै थांदों। BPF आसो थांहोदों बिथांमोनखौ इनस्टिगेट खालामनानै। बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोनहा माबायदि हमनो हाखो बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों, जे बिथाङा BTC नि थागिबिफोरखौ माबायदि नोजोरजों नायो, माबायदि सानो, माबायदि अनसायो, सोरखौ अनसायो, निस्सय रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों हमनो हाबाय। दा बे जानानै थांबाय आरो गुबुन मोनसे भिडिअ दंबावो। गुबुन मोनसे भिडिअआनो जाहैबाय जे BPF हान्जानि मोनसे जयनिं सेरेमनि जादोंमोन कालिंदुवार ब्लकआव। दा बे कालिंदुवार ब्लकआव बै जयनिं सेरेमनियाव UPPL, BJP आरो बेबायदिनो गुबुन गुबुन हान्जानिफ्राय खमैबो 1700नि बारा सुबुंफ्रा BPF हान्जानि नीति आदर्शखौ मोजां मोननानै BPF हान्जायाव जयेन जादों। अब्ला बै भिडिअखौबो एसे नायदिनि। जयनिं सेरेमनि प्रग्रामत टटेल BJP, UPPL बेटु मिलाय पेलाय 1700 मथते 1700 प्लास 1700 प्लास जयनिं करायছে।
আৰু আমি যেটো দেখিবলৈ পাইছে কালেংজোৱাৰ ব্লক হিচাপে আমাৰ BPF দলে খুব ষ্ট্ৰং হৈ আছে আৰু আগন্তুক যেটো MP নিৰ্বাচন এই কালেংজোৱাৰ ব্লক হিচাপে যেনেকুৱা BPFক মানে সহায় কৰিব লাগে আমি যেটো ভাবিছিলো ইয়াতকে বেছি ইহঁতে সহায় কৰিব পাৰিব বুলি মই গম পাইছো খুব ভাল কালেংজোৱাৰ হিচাপে পজিটিভ অনতে আপোনালোকে চাব যেটো জয়নিং চেৰিমনিয়েল প্ৰগ্ৰাম ব্লক ওয়াইজত ইয়াত মানে হাজাৰ হাজাৰ UPFL মানুহ আমাৰ লগত যোগদান কৰিবলৈ আহিছে এটো প্ৰমাণ কৰা যায় যে আমাৰ BPFৰ ফিউচাৰটো খুব ভাল বুলি আমি ক'ব পাৰো আজিৰ দিনত সেইখিনি কথা অন্তত BTC অঞ্চলত কোনো দলৰ প্ৰভাৱ নপৰিব এইবাৰ আমাৰ পাৰ্টিটো হ'ব UPFLৰ লগত UPFL চৰকাৰ চলাই আছে UPFLৰ লগত হ'ব আমাৰ সিধা যেটো কনফ্ৰন্টেশনটো বেলেগ দলৰ লগত নহয় এবাৰ কাক সাপোর্ট কৰে কিবা আমি কাৰো লগত সাপোৰ্টত নাই ইন্ডিয়া এয়াৰলাইন্স ইয়াৰ লগতো নাই NDA এয়াৰলাইন্স ইয়াৰ লগতো নাই আমি BPF অকলে নিৰ্বাচন খেলিব এটো আমি স্পষ্ট আমাৰ সিদ্ধান্ত আলোচনা কৰা হৈছে এই হিচাপত আমি যাব প্ৰমোদ বড়োটো কৈ পেলাই শেষ কৰিব নোৱাৰে আপুনি কিবা দেখিছে দুনিয়াত কিবা টেট পৰীক্ষা এক্সাম কৰি পেলাই আজিলৈকেও না ৰিজাল্ট না মাৰ্কশ্বিট এনেকুৱা কিবা পৰীক্ষা দি পেলাই মই ফেল হৈছে না পাছ হৈছে এটো ৰিজাল্টটো মই পাব লাগিছিল কিয় দিয়া নাই এতিয়ালৈকে মই পাছ হ'ব পাৰে ফেল হ'ব পাৰে 12,000 টেট শিক্ষকসকলে এতিয়া ভিক্টিমাইজ হৈ আছে চাকৰি দিয়া নাই ৰিজাল্ট দিয়া নাই মানে মাৰ্কশ্বিটও দিয়া নাই কিমান আশা দিয়ে আহিৰকা নিৰ্বাচনত কোনটো আহিৰকা লোকৰ নিৰ্বাচনত লোকসভা নিৰ্বাচনত দৰং ওদালগুৰি আমি খেলিম BPF খেলিব কক্ৰাঝাৰ লোকসভাটো আমি খেলিম দেই BPF भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो आं बेखौ मिन्थिला जाय हक आङो आंनि पार्सनेल अपिनियनखौ एबाराव होनोसै दा खोथाया जाहैबाय गिबि भिडिअआ जाहैबाय बे जोंना फरेस्टनि EM रनजित बिथांनि बिथाङा बै 22 नखरफोरखौ BPFनि सापर्टार होननानै फुल्ली BPFनि सापर्टार होननानै बुंदों नाथाय आंनि अपिनियना बेनो जे दैदेनगिरिफ्रा बेबायदि पार्टी लानानै माने गोसोआव मोनसे चेलेन्ज मुड लानानै जौगानायनि खामानि मावनो थाङोब्ला माबायदि जौगागोन रायजो राजा बिथांमोना बेखौ फोरमायहरदो आरो गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय थारैनो BPF हान्जानि फारसे रायजो राजाफ्रा अनसायनाय फैमारबाय नामा नङाब्ला मानोथो माने हाजार हाजार मानसिफ्रा गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै मानो BPF हान्जायाव जয়েन जाखो दा बुंनो थाङोब्ला UPPL जों BJP जों BTR नि सरकार थेवब्लाबो बे सरकारखौ नागारनानै मानो बिरोधी दलाव थानाय BJP जों BPF जों मानो जয়েन जाफैखो दा बे मोनसे कुइसन अन्नानै रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला फिननाय हरदो प्लिज कमेन्टआव लिरनानै हर आं नोंथांमोननि कमेन्टखौनो माने बोसोन होननानै आङो साननानै लागोन आरो बे कमेन्टफोरजोंनो आंनि गोरोन्थिफोरखौ आङो सुद्रायनानै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि